खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ बरनाय जाबाय। नोंथांमोनाथ' ससियेल मिडियायाव नुगासिनो दिनै बिरादनो बिमानि फट' होनानै हेपि मादार्स डे होननानै गासैबो लिरगासिनो नङा होमबा। नाथाय बे हेपि मादार्स डे बे डेखौ मानो फालिनाय जायो बिनि स्ट'रिखौ आं नोंथांमोननो खोन्थालांगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय आरो लास्टआव जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक मोनसे होलांबानो जाबाय आरो माबाफोर सोंहरनोबा सिङाव कमेन्ट होबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। दानिया जागायनोसै भिडिअखौ नायलांबाय थादों नोंथांमोना। दिनैनि दिनाव जा मानसिफोरा हेपि मादार्स डे होननानै बुंगासिनो नङा होमबा, बिमाफोरनि फट' होलागासिनो मादार्स डे फालिनाय जायो होननानै। बे मादार्स डेखौ मे दाननि नैथि रबिबारखालि फालिनाय जायो। सेकेन्ड सानडे अफ मे फालिनाय जायो आरो खिन्थु मानि थाखाय फालिनाय जायो बेखौ आं खोन्थानोसै। गोदो एना जार्भिस होननाय सासे आइजो दंमोन। बे एना जार्भिस होननाय सासे आइजोआ गावगायनि बिमाखौ सनमान होनो थाखाय 1908 मायथाइयाव फालिजेनदोंमोन। थारमाने गावगायनि बिमानि मोजां खामानि मावनायखौ सनमान होनो थाखाय बियो मादार्स डे फालिजेनदोंमोन बा मादार्स डे फालिनांगौ होननानै आपिल खालामग्रोदोंमोन आरो। बिनि बिमाया सोरमोन बिनि बागै आं एसे बुंनोसै। बिनि बिमानि मुङा जाबाय एना रेभिस जार्भिस होननायमोन। एना जार्भिसनि बिमानि मुङा। गोदो माने जि टाइमाव कल्ड वार जादोंमोन आमेरिकायाव, बै समाव गोबां मानसि घायल जादोंमोन बा गोबां आमेरिकानि सल्जारफोरा घायल जादोंमोन बा जोखोम जादोंमोन। बै जोखोम जानाय सल्जारफोरखौ नायफिनदोंमोन एना जार्भिसनि बिमाया। बिदिनो मोजां खामानि मावै मावै बेफोरबायदि मोजां खामानिखौ आगबारायनो थाखाय बा आवगायलांनो थाखाय बै एना जार्भिसनि बिमाया एना रेभिस जार्भिसआ मोनसे फाउन्डेसन खुलिदोंमोन। बे फाउन्डेसननि मुङानो जाहैबाय मादार्स डे वर्क क्लाब। मोनसे बिदि क्लाब खुलिनानै बिथाङा बैफोरबायदि जोखोम जानाय सुबुंफोरखौ बा जेनेरेल पाब्लिकनि हेल्थनि सायाव मोजां खामानि मावलांदोंमोन आरो। बिनि उनाव फैयै फैयै बिथाङा एना जार्भिसनि बिमाया 1905 मायथाइयाव रुंसारि जायो। बिनि उनाव 1908 मायथाइयाव बै एना जार्भिस होननाय आइजोआ मादार्स डेखौ फालिनांगौ होननानै प्रस्ताब लानाय जादोंमोन आरो। बिनि उनाव बे आमेरिकानि गभर्नमेन्टखौबो आपिल खालामदोंमोन। नाथाय बै समाव आमेरिकान कंग्रेसआ US कंग्रेसआ बिनि माबाखौ मोजां उरायदोंमोन आरो मिनिनानैसो माने जेबो पास खालामासै आरो। मादार्स इन ल' डे जानायबा मोजां जागौमोन होननानै जावनासो दोनबाय थारमाने। बिनि उनाव फैयै फैयै 1914 मायथाइयाव बै समनि 28थि आमेरिकानि प्रेसिडेन्ट उड्र' उइलसन मुंनि प्रेसिडेन्टआ बै एना जार्भिस होननाय बाथ्राखौ थारमाने जानांगौ होननानै मोनसे बिल साइन खालामनायसै आरो। बेनि उनाव बै समनिफ्रायनो 1914 मायथाइनिफ्रायनो जोङो दिनैसिम मादार्स डे एभ्रि इयार बा मोनफ्रोमबो बोसोरावनो मादार्स डे हिसाबै फालिबोगासिनो दं मे दाननि नैथि रबिबारखौ। आरो बैनि उनाव गोबां हादरफोराबो आमेरिकानि उनाव गोबां हादरफोराबो बेखौ माने बिमानो सनमान होनाय दिन हिसाबै मोनसे सनमान होनानै आजावनानै लादोंमोन आरो। नाथाय गेजेरावनो कमार्सियेलाइजेसन जादोंमोन। गोबां कम्पानिफोरा बे मादार्स डेखौ कमार्सियेलाइजेसन खालामदोंमोन। बिनि थाखाय एना जार्भिसआ गोबां केसबो नांदोंमोन। नाथाय उनाव दा जों जि सोलिबाय थादो, दा जि मादार्स डे सोलिबोगासिनो बा जों जि मादार्स डे फालिबाय थायो बेयो सोलिबोगासिनो दं आरो दासिम। नाथाय आजिखालिथ' नुनो मोनो गोबाङानो फेसबुक बा ससियेल मिडियायावल' होयो मादार्स डे, खिन्थु बिमाजों थाया नङा होमबा। बिमाफोरनि फट' होयो खिन्थु बिमानि हारसिं फट' खेबना लानायल' होयो। गाव सोर थाफानाय फट' गोबाङानो होआ, नोंथांमोना नुनो मोनगोन नङा होमबा। बेनिखायनो ससियेल मिडियाफोरावल' बिमानि दिन एबा मादार्स डे होननानै फालिदो बेफोरबायदि देखायनोल' नाङा। रियेल लाइफआवबो अनबानो जाबाय नोंथांमोना गावबा गाव बिमा। मानोना बिसोरो जोंनि माने इन्सपाइरेसन, जों बिमानिफ्रायसो गिबि सोलोंथाइखौ लाग्रोयो नङा होमबा। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ बिसिम नायबायबा गोजोननाय थाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय जाहाथे आंनि चेनेला एसे जौगाबावो आरो बिदिनो मोजां मोजां भिडिअ नोंथांमोननि गेजेराव होबाय थानो हायो। बेखौ आसा थिनानै आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोनसे लाइक होलांबानो जाबाय। खुलुमबाय।